नोंसोर गामि भितरनि आब्रि ना गाख्लिना गोलैनो बायो खैता लाखो बेसे लाखो बा फैसा जानाय नंला दिनै जिबना सेस लोगोफोर खस्थ'नि खामानि फैसा गैला जासिजोबबाय लोगोफोर दादु सरगियारनि गुबुन मोनसे भिडिअ नोंसोरखौ फिन खेबसे बरायहरनाय जालायबाय स' दिनैनि भिडिअ माबायदि जायो नोंथांमोना जोजासे नायलांबाय थागोन होननानै आसा खालामनाय थालायबाय थुदो बिदिब्ला लोगोफोर माबादि जायो नायलांबाय थालायदो बान्दार लाबलायबाय लोगोफोर बान्दार रुलायबाय नै होख्लायलायनोसै बान्दार रुलायबाय जाखावनांगो उखैनाय हालानो उखैनाय हाथारलाना आं थब हादोसो जानांगो ओंखाम थब हा थब सं उदैयानो माबा खुरबाय थानाय जादों ओइ मावजिफोरा लांगोन आरो बा दिगदार जागोन बेदरखौ लांबायानो नै लोगोफोर दखना मोनैनि बोरनानै माथो जायाखैमोन दा बरमायाव थु दाबाय ना होननायखाय दासो माथो होबाय फुजा गैया पाताल गैया दखना बियो बेखायदा टाइमाव र' मा बिबु लाबलायबाय बान्दार ना बिबु फिथर जाग्राया मायोमोन नोंहा बान्दार खाथि फैदो थायाखै आं खाथि मोजां बायानो लोगोफोर लांगाब गोलैबा नांलाहाय आङो पियास इदि खामफ्राम जानांगो खामबायदि होदो बेदरखौ होनोसै पियासखौ फेन्टास्टिक जायो बान्दार एवनायावबो फेन्टास्टिकखौ मिथियो मोनजासिगोन होननानै मस्त' दसं मैयानिफ्राय तेरा अमा थोलायाखै ओइनोहाय माबा नांसै खनसे आं होना गालांखो नै लोगोफोर मैयानिफ्राय माथो गैयामोन दखना नांगौनो दखना बेसे दामि बिगोन आरो नायगोन र' थांनानै 800-700नि सायाव बियो नामा नायगोन आं ना इनिया प्लेना मा थान्दा लादो माने दखानाव मोनैबा नाङा बेसेथ' दामि गान' सुइजार लंपेन्टखौनो गान खमाव जानाय बेसा सोमना होदो दे जाबाय दे थांबाय दे माबाफोरा लेंदो आलुआ मोना बेदर मोनबानो जाग्रोयो नेस्लाबा खैसर गावनि एवबाय गावनि मोनदेरा मोनाखैबा पात्ता गैया नोंसो जानाङा दे मोनाखै दिनै थावखिनिया ओंख्रिखौ नेस्लाबासै मावजिनो हरामोन बाहाय मिनि आथिंखि मानसिनो थुआखै हरबाय मानसिनो थुआखै जालायगौ गोलोमफ्राय जागोन जानायावबा ओंख्रिनिया इयो बेदर मोनबाथाय माबायदि जायो दा नांगौ बेदरखौ दानांगौ रानखांनानै हो मावजिनो मोननानै दिनै माब्रै मोनहैयो हरखांबायलै ओइनो जा A few moments later. बोरमा थांनो खालायबाय लोगोफोर ओइनो हेबबाय थादो दखना नांगोनो दखना मोनैनि हेबबाय थादो दा जायाखै दाब' गान सोर गानना होनद' मा होननो हिनजावफोरजों लोगोफोर मोनाबानो बोरनाय बोसोरै बोसोर माहायै माहा नांगौ इसोरनो दे आरो ओंखारनो होननायदि थाब फायालासिनो नेबाय थाना दैलां बिराद रागा जोङो इमान गोबाव है आरो बिसि बुरजानि हेबनो मोना दोनखाबाय जागा आंहा मा गथ' गोरलै बैसा हेबै नाङा आरो आंनो फैसा थाखा गैयियाव लोगोफोर गथ' गोरलै बैसा हेबो मोनाबा माथोआ बोरनाय आरो दखानाव थांनानै आंहा मा हेबैना खिन्थु जियो दैखौनो लानांगोन आंनि गोसो आरो मानि माइलाय
होआखै दिनै मायाव सोफायदो आङो तिनस' दे आंनो दख'नाया माखौ नायदो नोङो जरा 300 जरा 300 मोनगोन दे नोङो गावनो गामसा गामसाथ' गामसा ए जरासो लायाबाबो गांसे लारलै अ ए सबखौबो नाङा नोंनिया न'आवबा गैया सेस खालामो बेखौ लानांगौ ना माखौ लानांगौ दख'नाखौ दा आंलाय मा मिथिगौ फायनानै दाम गोसानिबो होआ खै हाजार होनदोंमोनलै सारि हाजार अरिजिन पाटनियाथ' दिनै गासिखौ ला इनो गोदोर मोजांथार 20,000 गाहामनि लानायाव कट जाथ'वाखैलै दा आंखौ लांना अ अमा फाननो जाथ'वाखैलै आंखौ बरमाव लाना फैनानै मायाव सोखो दे गोलोम नोंनि दख'नाबा भाबिना गोलोम फुजोबलांबाय नुवाखै ओइ गांसेखौ मोजां नुदो माबाखौ नैखौ डिजाइनखौ माथो बेयो खम नामा दामा मा खमखौसो नायो नामा नोंनिया कानिखौसो नायनांगौ आयौ स्टाइल नेक्स्ट नायनांगोन दाम मा दाम ओइ आं पसन्द जायाखै इखौ नों एख' दख'ना नायनो रोङा दे नों मात्र फैसाखौल' होबानो जागोन दख'नाखौ जों नायनो रोंगोन ना गामसा लागोन गांसे लागोन नांगौ गैया बिखुनजोनियावसो गाखरबाय थायो गामसा दाख्लै गांसे हरबाय कमला गामसाखौ कमला लागोन दे जागोन ना गांसे बिना लाबाय हुवानिफ्राय गामसाया गुरै जागोन ना जायो जायो सुबानो जागोन अरिजिनेल माथायनो सुबानो जागोन दायो दा नों न'आव गाननाय बायदि जागोन आरो इयो दोङो नोंनिया इयो गोराखाय इयो माबा जागोन ना जाया सान्दो इयो दे लाबाय मा फैसाखौ आंखौ खिथलायाखै मोननायखाय मिनद' ओइखौ मोनैखायनो माथो होआखैमोन आंखौ इयो अ माथो होलाया बुरै बैसोआवलाय मा दख'ना गानबाय थानांगौ थ' आं गारामा फिसानि फोरोंगानो आरो दे थाथ' होमबा खिरायलायबाय गाहामैनो फाय फैनायावनो हुवानियाव सब बुस्थु बिदि लाखानांगोन बेलेग कालार लालाय हवाइट लादाङा नों सेभ खालामना लायो ओइखौ दाङरल' जि नांगौ लाखानांगोन दिनै एक्सेल ना डाबल एक्सेल गस्ला नायदो हौवाया बेलेग कालार नाय आरो आरो दा गथ'फोरा नुबा जोंखौ गावसोरल' बायदो जोंनो होआखै होनबालाय जा फुजायाव लाखादो इ सेक नांदो दख' गाहामैनो बेलेगला बेखौ मोजां नुदोंमोन नोङो गांसेखौ जागोन नै बिदि कालारखौ मोजां नुयो थायै कालारखौसो लानांगौ न'आव थायैखौ नै दैखौ बेखौ मोजां नुदों सिम्पोलनो मानसि गिदिरजों समायो लाइखौनो गिदिर दे नै सेंखि नै गुसुं जादों नामा ओइ गोसोमसो अ गोसोमसो नामा लादो बेखौनो ए गस्लाखौ गांथाम लाखाबाय बेखौ जिमाव गानबोगोन नोङो जिमत ड्रेस আছে ना गस्लायानो गांथाम लाखाबाय आरो नायबावगोन बे गांथाम लाबायमोन ओमफ्राय नोङो ओइ गांसेयाथ' सेक फोनांथारगोन नोङो नै आंना दख'ना गांसे गांथाम लाबाय ड्रेसा सेक नागालासिनो थागोन नामा कट सिलायथ'यो नाखि रेडिमेड नायनांला जेखौ नांगौ नाय किमान पड़ब गस्लाखौ मोजां नुदो दे मानो गोबाव जाबायमोन जोङो ड्रेस लायैया दिनैसो लाखाबाय लोगोफोर बायबा बायखायो बायाबा बायनो रोंथारा मोजां नांगौ बुस्थु नै नाङा कालारखौ मोजां नुवाखै आं गथ'फोरासो गानो दिनै फरायनाय नायबा मोजां नुबाय थायो नालि कालारखौ मोजां नुवाखै आं कालारखौ मोजां नुवाखै दैनि सिम्पोल सिम्पोल लानाया बेखौ लानायानो मोजां पेन नाय नाखि गाबोननिफ्राय जिमाव फैलायनोबा ड्राई फिट আছে না নাই ड्राई फिट টি শার্ট ड्राई फिट
कुखाय फंकाले कुखाय जायदि सुदु जिमाव गानग्रा होनना सोंनाय माने जन्थानाय ला संथाय एवनायगोन इमा पेनโอ้ยหลานบ้าก็สำคัญละเนี่ยกันเนี่ยก็บัตรอะไรมาบ้าเสือกันเนี่ยเล่นไหนitu kidam dia lah deh kena nggak betang lah jadi mau kan nih pernah lima Kaya ni apa? Kaya ni? drive it चालू है Eh, lihat kelihatan kan? Oh, bujung tas na? 커피 흐리 간베 탄수 그러면은 깨봤어? 깨봤네 terus sana dia ya buston mana buston akan sakit terus beซึ่งอยากคนเช่นมือนี้เยอะมือนะสิโมกันไหนเบลกลาคุณละวายดาร์เบลกลาละซึ่งข้าศึกก็พอมาเวลาไปจะจะไปมาละทีนี้เราก็คนหนึ่งให้ขัดนั่นแหละข้ามได้เลย nangla tuh nangla manchen dari lan lu bete mbak tak habis share kerbe takkan gak lena gelis akan nare nusur kami fiturnya abrina gak lena gelin bayi kita lah ke besil lah ke ba fisher zana ini lal dini nala taksi sontak bom guna sonten gila ba itu kan yang misal ik kuliah ke misal pas tuh sekarang kalau malu besar kan ada terus baik sekarang aja online apa ya dah sampai kan sih ada jas sampai beli loh ada tenggu sih dah apa yang nanti bisa ini silang juga bisa kali ya sampai di rami sampai kan sih kan sih oh di rami sampai tanah sing turun kan sih angsa kan tap lama nggak baik mak pun ada nih tuh bisa kan naik saya rusak punggung ih gue semua orang tuh mulai nih oh itu di sini semua orang tuh yang masih sekarang nih udah saya lepas sini gue nunggu semua siapa ang dan mulai sebut nih apa nih nah Gapsa zaga bas gapsa lan lan ani ya dong kasih li laba kan dulu nasi kinar ya kayak makan sa nih dengan dia hah ini siapa som nggak makan ali kono kan so bang mana gap gana ibada sana khani khani la khas mang berlay gap lay nama khalana ya sesuai tadi no fra phayang dana kezang betra habake bay habang bay sang pelek model gaya lan sebab nek lalu next pada dam bari kamu boleh mau nasi mana enggak saklo supaya injau kasih saklo supaya ke moyan fai mata akan logofer dini nei mennekai mata baik karena nei logofer konse besi bisa tak beku ten ni kacau tak betul song hah ten ni kacau tak betul song Kabe matsa kale. Kabe matsa kale. Aku coba ya kena tak. Mai ba angle. Mai. Ye simau tang na han chun angle si.
नै इखो नोंसोरखौ हराव गाननो आन्थुनो लाबोदो गांसे गांसे आन्थुनायाव गाननो Dangi. गांनै दोङो गांनै गांनै दोङो अबे गांसे Anu le. बै बामनि खादे खानायखौ आन्थुनो लाबोदो लांबायानो खासेया ओमफ्राय ओमफ्राय इ सब बाबानि खैखान लाबोदों टि सार्टखौनो गांसे गांसे गांनै गांथाम इ लंपेन्ट गांब्रै इबा मामोन आरो इ मुजा बेनिफ्राय नै फिसाया इबो टि सार्ट बाव नामा इबा आरो टि सार्ट बाव गांबा सिङाव गानग्रा गांबा गांबा ओमफ्राय नै बे जाबाय फिसालानि जेकेट फिसाजों मालाय फनाव नाङा होनखादों गाव थांना बायगोन नै 2000 2000 Isya siya. फिसा नामा गाननाय सुं फिसा जागोन नामा दे सुं 20 टना बेखौ नायनि बा नायनि बेलेग फिट नुदो सं बेसेबा फिट नुखादो नै लोगोफोर इयावनो 2000 मानि लादो मानसियानो गोसोमल' पसन्द जायो ना मानो फालथं गस्ला बेखायनो जेकेट गोसोम लाबोना होबाय है गामसायाबो लाबाय 300 थाखा फैसा गैयियाव मरना आंखौ जेखोमखौ बायजोबथारदों बेनो गावनिया नोमफातेनेनेन खोनादों लोगोफोर इफोर बुस्थुखौ आं बायनाय जायामोन एख' आं ड्रेसबो लाथ'खायामोन आंनो एसां ड्रेसबो नाङा इयो तारमाने के इयो दख'ना मोनैनि हेब्बाय थाबाय इनो दख'ना लाबायबालाय जोंबो लाखाबाय आरोलै माथो खालामबावनो जोब्बाय दा नों आंनो मा लोंहोयो गैला खानब्रै खानबासो माबाखौनो मोनजाला बेदर मोनजाला ना बेदर मोनजाला खानब्रै खानबा नङा इ बाहायाव मोनजाथ'लानो भगबान ज्रोम ज्रोम मोनलाय लांथारदोलां इसोर बिखा खाम' मोनलाय लांबाय जामना दोन बेफोर जामना दोन थैबाय जिबना लोगोफोर खस्थ'नि खामानि फैसा गैला जासिजोबनानै जामना दोनदो